गिबि गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय जे मैयाहाय चिरां जिल्लानि रुनिखाथायावहाय दानि गोदान सरकारनिफ्राय जे सिनेमा हल बानायनायनि नाम मुङावहाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बेखौ खोनानानै आंबो खोब गोजोननाय मोन्दों। खारन बेखौ गोबाव समनिफ्रायनो बिसाया लुगैबाय थादोंमोन बा हांख्रायबाय थादोंमोन जे जोंनो सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय मोनसे सिनेमा हल नांगौ होननानै जे मोनब्रै जिल्लायावबो दाब दाब जायगायावहाय जेन सिनेमा हलखौ गायसननो हायो बेनि थाखाय खावलायबोबाय थादोंमोन। फैयै फैयै दिनै मैयाहाय गिबि खेबनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाय होननानै जेब्ला जों खौरांखौ मोनो जों दिनै खोब गोजोनदों। दा बिनि थाखायनो जोङो दानि बिटिआर सरकारनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरो। गिबियावनो बेखौ बुंनांगोन जे सिनेमा हल थायोब्ला जों आर्टिस्ट बा सावथुन दिहुनगिरिफ्रा खोब मुलाम्फा जागोन होननानै। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिमबो जोङो सिनेमा हल गैजायैनि थाखायहाय जेसेबां सावथुन जों दिहुनो बोसोराव बे सावथुनखौ दिन्थिनो थाखाय जोङो गामि ओनसोलफोरावहाय दाबो टेम्परारि मोनसे हल बानायनो गोनां जायो टेन्ट हाउसफोरखौ हायार लानानै। दा बेवहाय मालाबा बारहुंखा फैनानै मालाबा अखा हानानै दिन्थिनायफोरा जाफुङा। दा नैबे खेथ्रआव जुदि जोंहा हल थायोब्ला पार्मानेन्ट मोनसे हल थायोब्ला जों बेबायदि अखा बा बारहुंखाफोरखौ सिन्था खालामनांगौनि गोनांथि जानाय नङा, जों बेखौ नुहुरो। गुबुन फारसेथिं माखासे बोराय सुबुंफोरा मोना समावहाय सावथुनखौ नायनो उसुबिदा जायो, बोराय बुरै सुबुंफोरा। गुबुन फारसेथिं उन्दै सुबुंफोराबो मोना समावहाय सावथुनफोरखौ नायनो उसुबिदा जायो। दा बे खेथ्रआवहाय जों बेखौनो बुंनांगोन जुदि जों सिनेमा हला पार्मानेन्ट थायोब्ला बे बोराय बुरै सुबुंफोराबो बा उन्दै सुबुंफोराबो साननि समावहाय थांनानै हलाव आराम जिरायनानै नायनानै फैनो हागोन। दा जों बे सुबिदाखौ नुहुरो। गुबुन फारसेथिं सावथुन दिहुनगिरिफोरा जेब्ला जोङो बबेबा मोनसे गामि बबेबा मोनसे ओनसोलावहाय जों जुदि टेम्परारि हल बानायनानै फिल्मखौ दिन्थिनो गोनां जायोब्ला बै समावहाय जुदि बार अखा फैनानै जों दिन्थिनो हायाब्ला दिहुनगिरिफ्रा खोब लस जायो। दा बिनि थाखायनो जुदि पार्मानेन्ट हल थायोब्ला जोंनाव बे जेंनाया फैनाय नङा, जों बेखौ नुहुरो। दा बे हिसाबै जोंहा सावथुन मुलुगावहाय खोब मुलाम्फा जागोनखौ जों आसा खालामनो हायो। गंबा सिनेमा हलजोंथ' जोङो थोखानाय नंखाया, खारन बोसोरावनो जोंहा गोबांथार सावथुना दिनै ओंखारबाय थायो। दा बे हिसाबै आं बेखौसो खावलायगोन जे माखासे बर' मेजरिटि जायगाफोरावहाय आरोबाव जेन सिनेमा हलखौ लुफुंनानै होबावो बेनि थाखाय आं खावलायहरगोन। मानो होननानै बुङोब्ला मोनसे सिनेमा हलावहाय गोबां गोजान गोजाननि सुबुंफोरा थांनानै नायनांगौआबो माने जाथावना नुहुरा। दा बिनि थाखायनो आरोबाव जुदि सिनेमा हला बाङोब्ला निस्सय जों बेखौ बुंनो हागोन जे जोंनि दिहुनगिरिफ्राबो आरोबाव गोसो दुंबावगोन होननानै। जोंहा बिसा हिसाबै गोनांथियाथ' दंखायो आरो एसे आर्टिस्ट हिसाबै आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दिनैनि थारिखआव मोजांथार माखासे ड्रामा स्कुलफोरनि गोनांथि जादों। जाय ड्रामा बा एक्टिंखौ जोङो जोंनि ओनसोलाव सोलोंनो हायैनि थाखाय जोंनि बर' लाइमोनफोरा गुबुन गुबुन स्टेट गुबुन गुबुन रायजोआवसो थांनानै सोलोंहैनो गोनां जायो। दा बेबायदि ड्रामा स्कुलफोरा जुदि जोंनि बड'लेण्ड ओनसोलावबो थायोब्ला जोंनि लाइमोनफोरा गुबुन स्टेटआव थांनांगौनि गोनांथि जानाय नङा। खारन जोंहा माखासे रांनिबो जेंना फैयो। गोबां रांनि जेंना फैनायनि थाखाय जोंनि सुबुंफोरा दिनै दिल्ली बायदियाव सिक्किम बायदियाव थांनानै एक्टिंनि कर्स खालामहैनो हाया। दा जुदि जोंनि ओनसोलावनो बेबायदि स्कुला थायोब्ला जोंनि बड'लेण्डआवनो थायोब्ला जोंनि गथ'फोरा बड'लेण्डआवनो सोलोंगोन। गुबुन फारसेथिं जोंहा गिदिरथार मोनसे फिल्म सिटि बा फिल्म स्टुडिअ'निबो गोनांथि दङ। दा बेखौसो आं खावलायगोन जे जोंनि बड'लेण्डआवबो थाबैनो जेन मोनसे फिल्म सिटि बा फिल्म स्टुडिअ'खौ खुलिनानै होयो, जाहाथे जोङो शुटिं खालामनो थाखाय सुबिदा जायो। खारन जोंनाव एसेबां रां गैया जे जोङो मुम्बाइ बायदियाव थांनानै बबेबा मोनसे गिदिर फिल्म सिटियावहाय शुटिं खालामहैनो हानाय जोंनाव केपासिटिया थाजोबनो हाया। दा बिनि थाखायनो जुदि जोंनि ओनसोलावनो फिल्म सिटि बा फिल्म स्टुडिअ'आ थायोब्ला जोंनि प्रडिउसारफोरा जोङो ओनसोलावनो गावनि जायगायावनो शुटिं खालामनो हागोन आरो जों साबसिननिफ्राय हामसिन बर' सावथुन दिहुनलांबाय थानो हागोन, जों बेखौ आसा खालामनो हायो। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन। दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान गोदान डिजाइननि दख'ना, गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन। दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना, मिथि गाननाय दख'ना, सिखिरि दख'ना, आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना। नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामहैनो हागोन।
रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाफ दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।